Kalau sungguh mama membuat aku. Ondegasnya, rehai. Karena saya mama hoke. अनलायाव माबा होदो सार अनलाजों दाउजों संदों ओमफ्राय आंखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ'आव बयखौबो बरायनाय जासिहरबाय आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दायो दंफैयो आङो बड'लेण्ड कालचारेल सेन्टार रामफलबिलनि सिलभार जुबलि जानाय जायगाया नायनानै गेटआ नै बेनो जाहैबाय गेट नैबे फार्स्ट गेटआ सिफुंजों बानायलायदों बरिया मेन गेट ओमफ्राय जों दा गेट सिङाव एन्ट्रि जाबाय आरो नै बिथिंजाय नारजि अमा अनला दाउ संनाय कम्पिटिसन दं आरो दा बेखौ नायनो थांगासिनो ओरैहाय नै आनैमोन आब'मोन बाजैमोन संलागासिनो मा संखो मादै अनला ना नारजि अमा अनला दाउ थाराय अनला दाउ थाराय ना नारजि अमा संगासिनो औ दे गोथाव सं ओरैहाय नै नारजि साबाय मादै नारजि साबाय जोंनाबो मोनबाय ना गोथावखा ना औ ओरैहायबो नै संग्राजोब सिख्लाफोरबावसो नामा ओरैना मोनाखै नोंसिना दाबो जाथ'वाखै ना मोनबाय नामा बाजै मोनाखै मादै संगासिनोसो ना औ मा संखो मादैमोन अनला दा नामा गासिबो मोनथ'वाखैना मादै संगासिनो ना औ ओरैबो संगासिनो ना मोनाखै नोंसिना नारजि अमा ना गोथाव जाखागोनलै ना नायनो हागोन नै बेनो आरो ओरैहाय बर'नि ओंख्रि संनाय बादायलायनाय बे दं मोनाखै मादै मोनहां ना औ मोनथ'वाखै नोंसिना मोनाखैना मा संदों नारजि अमा औ गोथाव सं दे मोनथ'वाखै मादै नै मोनथ'वाखैनो अन देबाय मादै अनलानि नै अन देगासिनो ओरैहायलाय माथो संदों नारजि अमा ना गोथाव जाखागोन ओरैहाय बारा नायजोब्बाय मोनाखै माने रावनाबो मोनथ'वाखै आरो बरिया बेफोरबायदि बर'नि ट्रेडिसनेल फुड आरो दायो जोङो नै जास्ट बिथांमोनहा ओंख्रि संनाय बादायलायनायनि माबाखौ लासिगोन बिथांमोनानो जास्ट Sungguh mama membuat aku. Gayen ugal on kadai संख्रि बानलु दुन्दिया Kalau जिराय जादों लाबोनो देदों जोङो boleh jemput kabar deh karena saya mama hoke अनलायाव माबा होदो सार अनलाजों दाउजों संदों ओमफ्राय जिरा हालदै संख्रि होबाय ओमफ्राय खारैयाथ' मेन ओमफ्राय अनला दाउ माने माखौ लायो अन गुन्दै देनानै गुन्दैखौ देयो माइरंखौ सोमग्रोबाय सिगां ओमफ्राय अन गुन्दै देबाय
बे रायजो राजानि उनाव बोरै हारामानो बेखौ जानाय आंबो साखिनायसै एसे जास्ट सारमोना साखिगासिनो ओमफ्राय ओरै एक्साइटेड जोब फुरा संग्राफ्रा नेनानै दंजोबो नै बेखौ दहाय बे नारजि ओंख्रि संनायाव एरग्लिनाय जादों आरोखि नारजि बे एरग्लिनाङा खोस्लिजोंनो हायो बेयाव सागं होनाङा बेयाव खादौ गोनांथिया संथारदों बेखौ नारजियाव होआ ना अनलायाव होआ थ' लोगोफोर जोंना ओरै फुड ट्रेडिसनेल फुड कम्पिटिसनाव ओंख्रि संनाय बादायलायनाय माने बेयाव जाजफ्रा साखिनायबाय साखिनायनानै मा रिजाल्ट मोनो नैबे बिथांमोननिया सोर उइनार जायो बेखौथ' मिथिला ओमफ्राय गासिनिबो भिडिअ क्लिप देखायनांगौआथ' पसिबल नङा बेनिखायनो जा हायो आं देखायबाय आरो बिनि रिजाल्टखौथ' दिनै होनो हाखाया नालाय बिनि रिजाल्टखौथ' नैबे भिडिअआव नुनाय नंला बिथांमोना गाबोनफोर भिडिअ बानायबावनाय जायोबा नेक्स्ट भिडिअआव नुनो मोनगोन आरो रिजाल्टखौ सोर उइनार जायो ओमफ्राय दा सोरना थावसिन जादोंथाय मिथिला आरो गाइस ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेनोमोन आरो नैबे बेयावनो फैनानै भिडिअ बानायहोबाय जों बड'लेण्ड कालचारेल सेन्टार रामफलबिलनि जों खुंजानाय सिलभार जुबलि आरो बेयाव फैनानै नैबे फुड कम्पिटिसन दंमोन ना ट्रेडिसनेल फुड कम्पिटिसन माने बर'नि ओंख्रि संनाय बादायलायनाय अनला दाउ नारजि अमा गान मिउजिकफ्रा एसे डिस्टार्ब जाबाय इगनर खालामदो आरो ओरैहाय कम्पिटिसन जागासिनो नालाय मोसानाय ओमफ्राय बेखिनियानो आरो नोंथांमोना थख' थख' गासिखौबो खिथाजोबनो हानांगौ भिडिअ लाजोबनो हानांगौआथ' पसिबल नङा बयबो मिथिखासिगौ भिडिअखौ देखायजोबनांगौबा ओमफ्राय बाव टटेल फुड कम्पिटिसनाव दङ 18टा ग्रुप दंमोन आरो बे 18टा ग्रुपखौ लाजोबनांगौआ पसिबल नङाना बेनिखायनो माखासेल' लानाय जाबाय आरो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो भिडिअखौ आं बावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय